खुलुमबाय आं राजीव बसुमतारी बे समाव बीटीसी सरकारनि बिग ब्रेकिं आपडेट आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बीटीसी सरकार एबा बीपीएफ सरकारनि मोनसे गोख्रों थांखि बे थांखियानो जाहैबाय थांनाय प्रमोद बर'नि आमोलाव जिबायदि रायजो राजाफोरनो 2,50,000निबो बांसिन हानि पाट्टा होनाय जादोंमोन थिग बेबायदिनो फिन आरोबाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बीटीसी सरकारनिफ्रायबो फिन आरोबाव गोदानै हानि पाट्टा होनो थाखाय थांखि लादों हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीटीसी सरकारनिफ्राय नंगौ हा पाट्टा गैयै सुबुंफोरनो हानि पाट्टा होनो थांखि लादों बीटीसी सरकारनिफ्राय आरो बे थांखिनि गेजेरावनो बेसेबां हानि पाट्टा मोनगोन गामियारि एबा गामियारि ओनसोलनि थाखाय बेसेबां हा पाट्टा होगोन बेसेबां बिगानि थाखाय हा पाट्टा होगोन आरो टाउन सहरनि थाखाय बेसेबां हा पाट्टा एबा हानि पाट्टा मोनगोन बेखौबो थिरांथा खालामदों एबा थिरांथा बाथ्रा बुंदों बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा बे समाव थांखि लादों हा पाट्टा गैयै सुबुंफोरनो हानि पाट्टा होनो थांखि लादों बीटीसी सरकारनिफ्राय गामियारि ओनसोलाव मोनगोन सासे सुबुङा 7 बिगासिम आरो हानि पाट्टा एबा गामियारि सोद्रोमाफोरा एबा सुबुंफोरा सोरबा जुदि हानि पाट्टा एप्लाइ खालामो अब्ला बिथांमोना गामियारि ओनसोल जुदि बिथाङा गामियारि ओनसोल अब्लानिया बिथांमोना 7 बिगा एबा 7 बिगासिम हानि पाट्टा मोननो हागोन आरो टाउन सहराव मोनगोन 1.5 काठानि हानि पाट्टा मोनगोन टाउन सहराव बे बाथ्राखौ फोरमायो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा बे समाव मख'नांगोन दि थांनाय समाव जा प्रमोद बर'नि आमोलावबो गोबां मानि रायजो राजानि गोलाव सम हानि जेंनाखौ सुस्रांबोनाय बायदि थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैबाय थानाय समाव थाबैनो बीटीसी ओनसोलाव हानि जेंनाखौ आबुङै सुस्रांजोबनो गामियारि ओनसोलाव सासे सुबुंनो 7 बिगानि हानि पाट्टा होगोन लोगोसे टाउन सहरनि सोद्रोमाफोरनो एबा सुबुंफोरनो 1.5 काठा हा होनाय जागोन होननानै बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आमार जिखिनि लेन्ड आरो लेन्ड रिभिनिउ रिलेटेड जिবিলাক কিবা আছিল বিষয় আছিল মাটি সম্পৰ্কত আমি মাটি আমাৰ যেটো লেণ্ডলেছ মানুহ পট্টা দিয়াৰ কাৰণে যিবিলাক কথা আমি যোৱা নিৰ্বাচনৰ আগত কোৱা হৈছিল কমিট কৰা হৈছিল তাৰ ওপৰত বিতংভাৱে আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু যেটো মানে বৰ্তমান গভৰ্ণমেণ্টৰ গাইডলাইন আছে 6+1 7 বিঘাকে ৰুৰেল এৰিয়াত মাটি পট্টা দিব পাৰে আৰু টাউনত হ'লে 1 কঠা 5 লাখ মোটামুটি 1.5 কঠা মাটি দিব পাৰে যদি লেণ্ডলেছ মানুহ হয় তেওঁলোকক মানে কেটেগৰীবিলাক কেনেকৈ আমি চিনাক্ত কৰিম লেণ্ডলেছ মানুহ হয় নে নহয় এই সকলোবিলাক হেৰি কৰাৰ কাৰণে আমি একোটা জোন কৰি পেলাই আমি কমিটি বনাই গোটেই বিষয়বস্তুটো চোৱাৰ কাৰণে লেণ্ড এণ্ড ৰিভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টৰ আণ্ডাৰত আমি তেনেকুৱা জোনেল কমিটি গঠনৰ সিদ্ধান্ত লৈছে ইতিমধ্যে চিৰাঙত কোকৰাঝাৰত এই কমিটিবিলাক গঠন হৈছে আৰু বাকী আমি ওদালগুৰি তামুলপুৰ বাক্সা এইবিলাকতো কৰিম।